कनजिता औ नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने ओरैनो जास्ट फर माने कन्ट्रभार्सि जाफ्लानानै माने पाब्लिकनि सिगाङाव माने मोनसे नाटक ड्रामा खालामबाय दं ना कन्ट्रभार्सि जाफ्लादों नाटक खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो जेनेबा दैदेनमोनजों सिगां हेलौ मानगोनां रायजोफोर दिनै कनजिता बर'नि गोदान कल रेकर्ड ओंखारदों आरो बे कल रेकर्डआ मानि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनालांनो मोनगोन। दिनै कनजिता बर'आ दैदेन औवारिखौ माब्लानिफ्राय लोगो मोन्दोंमोन आरो बबे समनिफ्राय लोगो मोन्दोंमोन बिनि बिसय कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। कनजिता बर'नि कल रेकर्ड लोगोसे नोंथांमोना फुल आपडेट खोनानो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांदो कल रेकर्डखौ। हेलौ औ कनजिता औ नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने ओरैनो जास्ट फर माने कन्ट्रभार्सि जाफ्लानानै माने पाब्लिकनि सिगाङाव माने मोनसे नाटक ड्रामा खालामबाय दं ना कन्ट्रभार्सि जाफ्लादों नाटक खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो जेनेबा दैदेनमोनजों सिगांनिफ्रायनो सिनायखायो नामा नोंसोरो? आङो दैदेनजों सिनायामोन। आङो जेब्लानाखि आं ससियेल मिडियायाव ओंखारदों बै समाव भाइरेल जादों बिनि उननिफ्रायसो आं दैदेनजों सिनायदों आरोना। माबोरै सिनायनाय? दैदेना नोंखौ कन्टेक्ट लानाय ना नों दैदेनखौ कन्टेक्ट दैदेना लानाय? आंखौहाय मेसेन्जाराव बोरै बोरै बिदि जाखो होननानै आंखौ मेसेन्जारावहाय बिसोर आंनाव मेसेज हरनानै नाम्बार बिहरदों आरो आं नाम्बार हरबाय, हरनानै रायलायलायबाय माबालायबाय, जों खाथि खाथि जाखायो नालाय सुगावनिसो होननानै बुंनानै लाबाय। ओमफ्राय होननानैहाय बिदिनो गान एलबाम बानायलायनाय जाबाय आरो एलबामाबो आंनो बानायखादों, आंनो फैसा गारनानै आंनो बानायदों आरो बानायनानै होग्राल'सो जादों आरो फैसा बायदिसिनाखौथ' आंनो होजोबदों। आंनि चेनेलावनो आं बानायदों फार्स्ट एलबामखौ। लाइफआव गोरोन्थिया सोरना जाया बयनाबो जाफ्लांनो हागौ ना होमबा? औ बिनि गोरोन्थिया बयनाबो जाफ्लांनो हागौ। बेखायनो बयहाबो माने थांनानै थानायनि बा माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि बयहाबो राइट्स दं। दा बेनि बेलायाव दिनैयो बयबो सुबिदाबो होयो। दिनै जोंनि बर' समाजाव बयखौबो माने सुबिदा दं जे गोरोन्थि जाब्लाबो माने बे मोजांनि बाथ्रा मोजाङै जाथोंसै बिदि सुबिदा होयो। नाथाय औ दिनैयो आरोबाव रिपिटलि माने बेफोरबायदि लाइनखौ लाफिननायाव थारमाने दिनै जोंनि बर' समाजनि गोबां माने मानसिफोरा दिनै माने दुखु मोनो आरो दिनैयो सानो गोबाङानो ससियेल कन्टेन्टआव गोसो बायदि माने न'खरनि काहानिखौ दिनैयो माने फेसबुकाव आपल'ड होयो। दिनै न'खरनि काहानिखौ दिनै गोसो बायदि माने बाथ्रा बुंनानै दिनै शेयार खालामो। दिनै जोंनि बर' समाजाव गोबां माने मेलेमजिबि माने गोरों गोरों मानसि दंथ'। दिनै नोंसोरनि बेफोरबायदि माखासे माबाखौ नायनानै बिराद दुखु मोनो मिथिगौ ना? दिनै नोंसोरनि बेफोरबायदि कन्ट्रभार्सि खालामनाय, दिनै नोंसोरनि न'खरनि दुखुखौ दिनै ससियेल मिडियायाव फोरमायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेसनफ्राबो माने दिनै एसेबाबो दिनै फल' खालामनांगोन। नंगौना नङा? गतिके नंगौ दिनैयो जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनखौ फोसाबनांगौनि दायथ'आ दिनै नोंसोरनिबो आखायाव दङ, गासैनिबो आखायाव दङ। बेखायनो बेफोरबायदि माखासे गोथौ गोसोनि बाथ्राखौ साननानै नोंसोरो आगान होयोबा मोजां जागोन। दिनै मोजां आगानाव जुदि आगान होयोबा आंबो सापर्ट होगोन, बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरा दिनै सापर्ट होगोन। नंगौना नङा? औ नंगौ। बेखायनो नोंबो नोंनि लाइफआव दिनैयो गोरोन्थि जालांबाय, निमाहा बिबाय, थांबाय, आरोबाव माने सोरबा माने जाय मानसिजों नोङो दिनै माबा खालामदों बा दिनै गोदान मानसिजों नों दिनै रिलेसनशिप बा माबा मोनसे ससियेल मिडियाखौ लानानै दिनै खामानि मावनो ओंखारदों, बे मानसिया मोजां ना गाज्रि एक्सुवेलि माबोरैहाय नोंथ' एसे साननै सानथाम थाबाथ' एसेबाबो हमदांनो हायोना। औ नंगौ। गतिके नों जाय दिनाव नों बे मानसिनि आखल आखुखौ नों हमदांदों बै दिननिफ्राय नों बेनिफ्राय गोजान जाना थाना। जै दिनाखि आं दावराव जादों बिनिफ्रायनो आं बेजों रिल्स लाबोखायाखै लाबोनायालाय। आङो थाला आं हारसिंनो बानायसै होननानै बानायदों। ओमफ्राय नै दाखालि आरो बे आदा मैदोमजों लोगो हमहैनायाबो गाव लेंहरबाय, लोगो हमलायसै, दावराव जाबाय, इथुग्राब आं क'क्राझाराव खामानिनि थाखाय फैखादों फैदो होननानै बुजायनानै गालांसै आङो नोंखौ होननानै लेंहरबाय। ओमफ्राय आं थांदों आरोना। ओमफ्राय थांनानै आङो बेजों रिल्स मोननैसो लादों। रिल्स लानायाथ' खुनु जेबो गोरोन्थि नङाना, रिल्सखौथ' बयबो लायोना। औ औ दे। औ बेल'सो, जेबोथ' भुलखौनो मावासै। ओमफ्राय दैदेनासो ससियेल मिडियायाव ओंखारनानै माबा एक्टर एक्ट्रेस जाबायनो माबायनो होननानै आरो बखिलाबाय थाबावदों आरोना बियो आंखौ। दा नोंसोरखौ लानानै माने ट्रेन्डिं खालामबाय दङ, बायदिसिना माने ट्रेन्डिं लिरनानै ट्रेन्डिं खालामबाय थायो। ओमफ्राय दा नोंसोरखौ लानानै ट्रेन्डिं खालामनायाव नोंसोरो इयाव माने आंनि बायदिबो माने दा समाव माने रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैला। खारन गोरोन्थिया नोंसिनिफ्रायनो जालांखाबाय। दिनैयो नोंनि साइडनिफ्राय गोरोन्थिया जुदि खम दंब्लाबो सोरनिबा साइडनिफ्राय दिनै गोरोन्थिया एसे बारा दं, नङा होमबा? दा गतिके गोरोन्थिया नोंसोरनि गेजेराव जानाय नालाय दिनै गासैबो नोंसोरखौ दा ट्रेन्डिं खालामनो हमबाय। दा बेफोरबायदिनो दा मोनसे खोथा सोंगोन आं नोंनाव, दिनैयो नोङो फेसबुकाव रिल्स खालामो, फैसा आर्निं खालामो, मोजांनि बाथ्रा। खिन्थु नोङो एफाग्राबबो माने फैसानि गलाम दाजा, मिथिगौना? बांद्राय जुदि फैसानि गलाम जानो थाङोब्ला नोंनि महर मुस्रिजों लोगोसे नोंनि न'खरनि फेमिलिनि आरो नोंसोरजों लोगोसे थारमाने हारिनि गोथार महर मुस्रियाबो थारमाने एसे माने गोसोम दागो नांनो नागिरो। बेखौबो नोंसोर एसे माने खेल लाबानो जाबाय। मिथिबाय? माने आं रिल्स बानायनाङा बारा ना मारै? रिल्स बानायना नङा, थारमाने रिल्स बानाय।
रिल्स बानाय भिडिअ बानाय फैसा आरजि मोजां जा गेदेर गोलाव जा धोनि जा मोजांनि बाथ्रा खिन्थु मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे लिमिटेड बाउन्डारि थायोथ' बैफोर माने लिमिटेड बाउन्डारिफोरखौ माने नोंसोरो क्रस खालामालासिनो नोंसोरो नोंसोरनि खामानिखौ नोंसोर मावबाय थालांनो माने नाजालांबाय था बेखिनिखौ थारमाने आं नोंनि सासे ब्रादार हिसाबै नोंखौ माने एडभाइस हरनाय जाबाय आरो जागोन